ini sudah boron deh, karena lebih sudah tadi hanya ya. Oh, ada kasih tunggu ya boron deh, karena bela pilih haknya ada nih kok. Oh, boron ya. Ada kasih kasih kamu. Kulumai logofor nontonमोनखौ आंनि बड'द बिटु चेनेलाव दिनै आं मोनसे ब्लग भिडिअ बानायनो सानदों दिनै फार्स्ट टाइम ब्लग भिडिअ बानायदों बिराद अखा हादों दिनथिं बेनि थाखायनो आं आरो जोंनि फंबाय सानैसो दं फोथारथिं एसे बेरायग्लांनो थांनायदों भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायदो बिथां फंबायजों थांगोन फोथारखौ नायनो हागोन नोंथांमोना माबोरै जादों जोबोर अखा हादों दिनै बिथांमोनानो जाबाय बेलाय हेलो गाइस खुलुमबाय अन्नानै जोंनि आदानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो बिथांमोना जोंनो फैदों बिथांमोना दाउबो फिसिदों बिथांमोना गुमा हमनो फैदों भिडिअखौ नायदो जोबजासिम जों फोथारथिं फैगासिनो दं जोबोर दै जादों जानो हागौ फोथारथिं नायलांदो नुलांगोन अखा हादों बेनिखायनो साथाबो लानांगौ जादों बिथांमोना गुमा हमनो मायदों र' जों फोथारथिं मोनहैथ'वाखैनो दा लामा ससेयावनो मोनसे जारबारि मोनदों बेयावनो गुमा हमनो मायदों बिथांमोना नायलांदो जादों लोगोफोर नुलांगोन आरो जोंनि गामिनि दैसाखौबो नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो अननानै साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरो बिदि भिडिअ लाबोबाय थानो हायो मोनहैसिगोन जों दा फोथाराव गाहांबाय बिथांमोना गुमाबो हमनो फैदों जोंनो अखाबो गोसोम जाजोब्बाय जों खारलांनांगोनसो बायदि मोनबाय माबेसे मोनखो फंबाय मोजां माबेसे मोनखो फंबाय नोंनालाय फंबाय खैथा मोनखो दायो जों बेलेग जाहाथिं थांलायनोसै फै लोगोफोर फोथारा नै जोंनिया गोसोम जाजोब्बाय अखा हाहां जादों जों खारलांनांगोन बायदिसो मोनबाय मबाइलाबो सिदो बिराद नायलांदो नोंथांमोना लोगोफोर लोगोफोर दायो जों बे नुहुरनाय मोनसे जायगायाव थांगोन ओइयाव जायगा बिराद मोजां जायगा दं बेयाव नायलांनो हागोन लोगोफोरा जोंनिया मोनहैबायनो एम्बु गाबदों लोगोफोर एम्बु गाबदों एम्बुलु बंगा दंमोन लोगोफोर बेयाव मोनबायसिगोन लोगोफोर दैसा नायनो हागोन जोंनि गामिनि दैसाया माबोरै नायलांनो हागोन भिडिअ थाबाय थादो फैगासिनो दं जों अखाबो हादो साथा लायाबाबो जाया मबाइला सिदो बिराद मोनबायसिगोन
फार्स्ट टाइम लोगोफोर बिराद दै जासाबबाय दुब्लियाव एबार बोसोरनि एबार फार्स्ट टाइम दै जादों बेबायदि जोबोर अखा हादों दिनै फार्स्ट टाइम स' दैज्लां बायदि नांलायबाय एबार स' जासिगोननो खोथियाफोराबो जौबाय फुनो जासिगोन खोथियाफोरा स' नोंथांमोना नायनोबो हागोन खोथियाफोरा माबोरै जादों र' थांगासिनो दं खाथियाव लोगोफोर दैसा जिं मोनफैसिगोन नायनो हागोन दुब्लि बारिखौ दैसाबो गोदोर जादों जों थांनानै नायलांनांगोन देलाय खोथिया जोंनिया फुनो जासिगोन Hi guys. गोलैबाय लोगो खासेया गोलैबाय जोंनिया दैयाव ओमफ्राय लोगोफोर लोगोफोर जों माइ गेजेर गेजेर फैगासिनो दं मालाय लोगोफोर फैगासिनो दं थाङो लोगोफोरा जल्दि फै जल्दि फैसिगोन दैसाया गिदिर जादों जानो हागौ बिराद ज' नायनो हागोन लोगोफोर ओमफ्रायसिगोन लामाथा भिडिअखौ लोगोफोर इन्टारेस्टिं दङ आरो उनावबो लोगोफोरा जोंनिया थेमब्राखायनो नुहुरो बेलेसिखौ जोंनिया लोगोफोरा जोंनिया थेमब्रा बिराद स' लोगोफोर भिडिअखौ माबोरै मोनदों फार्स्ट टाइम नाजादोंमोन ब्लग भिडिअ बानायनो स' नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थादो स' लोमफैसिगोन दैसा आरो खासेयाबो थाखो जोंनिया फै जल्दि फै नायनो हागोन लोगोफोर र' बेक केमेरा खालामनानै स' बिराद गिदिर फैबोदों दैया र' बेक केमेरा खालामनानै लोगोफोर मा बुस्थु बेलाय थैनाय ना गोथां आयौ लोगोफोर जिबु मा जिबु बेलाय खोथाहर लोगोफोर कमेन्टआव लोगोफोर कमेन्टआव बुंहर मा जिबु बे थैनाय लोगोफोर दाना माबोरा आंबो सोंजायाखै ना होले लोगोफोर जोंनि गामिनि दैसाखौ माबोरै नुदों प्लिज कमेन्टआव बुंहर जोंनिया बेनो दैसाया स' आरो दैज्लां बोथोरबाथ' बेफोर गुथाय लोमजोबो बेफोर गासै लोमजोबो स' मादि नुदों लोगोफोर Suman na naman niya po. Suman na lang. Tolo. Kira to
Gini. Bele. Semut. Bele. Bele Mas. Bele. Mas orang bentar bedi tau keren ke kali. Ini mana nih? Coba. बे खासेनिया दावख्रायानो गैया थेवबो गाबोनफोर लाबोगोन दावख्राय बेनि थाखायनो नामायाव दोनखादों बिथाङा बे खासेनिया दंखायो दाउनि नामा मा नाम Ah, kenapa mina? दाउनि नामा Rasa budingan mina budingan. मानै नामा Masa? मासेनि दाउनि नामा मोननै नाम जायो नामा Wih, faklah itu munde di. Tahu masak nih tau? Unggur. Oke, jaga mata bu. Unggur. Dah mencari ada. Silahkan mengenai bisa kan ya. Koroni tiger sap. Isi bargain jang di pangau. Lalu kalau bisa di pangau bargain aja. Sini sih. Bisa. Lagu berdaya. Bisa bargain deh roh di pangau din. Palda ini bisa roh boron tiger sap dulu bisa roh nani ini ya. Oh, ada kasih dong boy boron tiger sap apa lah? Pilih haknya ada nih ke. Oi. Borea. Ada kasih mau. Oh, ada dong bela kasih. Biar boron ini mantap. Terus ntar kasih ya. Jabai. Kasih dah daru. Masih dong boy. Masih bagan naik akan lagi bareng cerah. लोगोफोर दा आरो मोनसे बागान दंबायो गय बागान आरो नालेंखरबो दं थालिरबो दं नायनो हागोन लोगोफोर र दिन्थिगोन लोगोफोर नायनो हागोन गय बागानबो दं आरो नालेंखर थालिर र लोगोफोर बेक केमेरा खालामना दिन्थिनि र Nah, apa plastik? लोगोफोर बेलाय थालिर बे आरो गय बिफां Sama nih. बे जोंनि गामिनिनो बागान बे औ बे आरो Sama tadu dipukul kayak juga. Dipukul nih sase. Iya kayak dia. Tadu dipukul. खोथा लेबु औ आथिं थाबायला नोंसोरो बेलाय लोगोफोर बागानखौ बादि होनदो प्लिज कमेन्टआव बुंहर बिराद लोगोफोर बिराद अखाबो हाबाय थांनांसिगोन जों दसेनि उनाव लोगोफोर Guys. Logoper, perak oka bay, thangna agna la. Ndo ai che perak oka bay. So janda ya kalang desa logoper. Kalian dia logoper nadi. Logoper, जोंनि भिडिअखौ मादि नुदों प्लिज अन्नानै जोंनि बे भिडिअखौ साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम आरो लाइक हो नङाब्ला डिसलाइक हो जेबो बाव खोथाबो गैया नोंसोरनि सा मा होयो मा होआ बिसोरो आरो मोजां नुदों नुवाखै कमेन्टआव खोन्थाहर भिडिअखौ मादि मोनदों लोगोफोर
लाइक शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब खालामनो दिनैनो जोब्बाय दिनैनो भिडिअआ दिनैनो जोब्बाय बाराबो बुंनो हाले आं आदानि भिडिअखौ साबस्क्राइब खालामनो हो दे जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ जोब्बाय खुलुमबाय खुलुमबाय